माइथ' बार बारलाबायखोलै ओंखाम जाथ'वा बेंबाया ओंखाम जाथ'वा औ एसे उखैबावनांगौ एसे उखैबावनांगौ ST Akash vlog, how are you from? I am fine, brother. From Sirang district, Koilamaila. Kungur Bodo vlog. Hello, brother. Hello, brother. Nai, yaunu dong anga. Koilamaila hai dong le. Ese uन्दुलाबायनानै dong anga. Comment खालामदो दे दसे. एसे लाइक फैलाबायबायला. ओमफ्राय hello, brother. Kungur vlog by ST Akash vlog, brother. Thank you. ST Akash vlog. How? Oh my god. Oh my god. Comment खालाम दे बयबो लोगोफोर दसे लाइभआव थानि नोंथांमोनजोंहाय ओमफ्राय PCBTY मा ओंख्रि जाखो ओंखामाखौ आं न'आव जायाखै जोङो ओरैहाय साहासो जादों आरोना ब्रादारमोन थाग्रायाव जादों आङो खैलामैला बेवहाय माबा ना मागुरमोन आरो ओमफ्राय बिदिनो आलु मटर बायदिसिना लगायलाबायनायनि आरो बेबायदिमोन ओमफ्राय खुंगुर बड' ब्लग मा ओंख्रि जाखो बेबो एखे कुइसनानो खोन्थाखाबाय आं खोन्थानांगौ गैलायला आरो ओमफ्राय कमेन्ट खालामदो दे लोगोफोर माबा माबि 43 जन दं जेनसै बयबो कमेन्ट खालामनो हागोन जथेस्थ' थैयो 63 जन जाबाय 63 जननि कमेन्ट फरायनांगौनो एसे टाइम लालायखागोन आं कमेन्ट खालामजोबोबा खालामदो दे लोगोफोर दसे एसे इन्ट्रेस्ट लानोसै आरो खर' उन्दुलाबायबायसो आं नै लोगोफोरनि बिसिनायाव ओरैनो ओमफ्राय ओंखाम जाखांगोदान नालाय दा उदैखौ एसे गोरोन्दा गोरोन्दि मोनदों दा जोंनांगौला एसे उदै फेसेमगोन आङो नै दंजोबखायो उदै फेसेमग्रायाबो आं देखायनि दे एसे उदै फेसेमग्राखौ मा मा बुस्थु दं नै फुरा दंजोबखायो बेखौ थिखोनांगौ ओमफ्राय नैखौबो थिखोनांगौ ओमफ्राय नै बेफोरो फुरा दंजोबखायो आरोना नै आं एसे देखायलाबायनोसै ओमफ्राय नै बेफोरो र' एसे माबा माबि नायलाबायनो एसे दा ओंखाम जाखांगोदान नालाय दा होगोन आरोना नै ओरैहाय ओरैहाय अयथासारनो ओमफ्राय मा मा कमेन्ट हरलाबायखो सोरन कक लाइक आदा अके सोंदों कक मा खबर आदा दङ ओरैनो जास्ट ओमफ्राय फेसिबा बसुमतारी मा होनदों दाम्बोल थिखांदो ओंखाम जाखांगोदान दा थिखांगोन र' इलाय नै आखाइनिखौ एसे लागासिनो दङ एभेलेबेल दङ अयथासार दं इलाय नै दंबावोसो गाहायाव मा साइज खालामनाय ना स्ट्रिं बोनाय नै दंजोबो फुरा बिदि एक्सारसाइस खालामो आरोना नै बेबायदि आरोखि ओमफ्राय दङ अनेकथा रोखोमनि दं आरोना माजाद साइज खालामनाय अयथासार अजननि दं दा ओंखाम जाखांगोदान नालाय बे हिसाबैनो आरो ओमफ्राय दा खालामगोन आङो दसे थानानैहाय ओमफ्राय कमेन्टखौबो नायनांगौ जाहैदों ब्र' आसामाला लामायाव बबेथिं ओंखारहैयो आसामाला लामाया दा ओरैहाय सापागुरिनिफ्राय लानानै भारत भुटान बर्डार जिथुनाखि मालिबिथा होननाय मालिबिथासिम थांगोन आरो ओमफ्राय मालिबिथा ससेबो नागानैसो थांबानो भुटान मोनखाबाय जेखौ बुङो अमब्लिं थारिथां बेफोरबायदि आरो नरब्लिं बेफोरबायदि आरो ओमफ्राय ओरै सिदा दावखोलाङोब्ला माबा मोनहैबाय आरो गेलेफु टाउन ओमफ्राय दा मेगासिटि जानो थांगासिनो दंबावो ओमफ्राय ओरैहाय काबाइटारिं टाउन जागासिनो दङ माबाजोंहाय आरो मा होनोमोनलाय मावरिया हाजोजों दे कमेन्ट खालाम लोगोफोर एसे बेफोरबायदिनो सोंहरनांगौब्रा एसे मोजां मोजांनो अब्लासो एसे गोसोफ्राखौ गोजोन मोनलाय लाङोलै नैबे फान्था गेबलायाबो
नायना सिरिल' थाबाय थाला इन्ट्रेस्ट नाङाना दे ओमफ्राय मोजाङानो जादों सोंहरनाया ओमफ्राय दानिया मा होनदोंनो लाइक डन रावबो होआखै अके है बिदि होलायनाङा नायलान जायो कमेन्ट फरायनो मोनलान जायो लाइक डन ड्रेन्स फ्रुन्स माबा माबि होलायनाङालै लोगोफोर ओमफ्राय कमेन्टआव फैब्लानोथ' जाबायना नैबेफोरबायदि आरो एसे जालायलांदोलै मोदोमखौनो लिरनाय मोनलायलांसै गोदो मार्शियेल आर्ट्स गेलेनाय समावसो थायोमोन एसे नै आयौ बेबो गेलेलै बबा गोजौजों मोनसे गाहायजों मोनसे दंलै ओइस थुवा आरो नै सरिलै लोगोफोर जात जात बादावलायलाङो आंना ओमफ्राय कमेन्टआ आदा बाजैया मा मावदों है आं लंपेन्ट गस्ला सुनो थिनहरदोंलै दासो भिडिअ कलिं रायलायहरदोंमोन आं एसे हिनजावफोरजोंबो रायलायनांगौलै नङाब्ला गोदान गोसोथोदों मादों होनलायलाङो ओंखायनो दासो भिडिअ कलिं रायलायदोंमोन आं जाया नोमबाजैजोंबो ओमफ्राय खुंगुर बदलाव सोर सोर दङलै गोबाङैनो अयथासार जाग्राफ्रा जागासिनो दं मागुर एवदों मा एवदों आरो दङ आरो गोबाङैनो दङ ओमफ्राय कमेन्टआ थालांनायलै ओमफ्राय सोमदोन कमेन्ट लिरनो बादों नोंखौल' नायदों दां बिदिनो जाहैबाय मानसिफ्रा ओइ ओइ हाय दं BS क्रिस्टियान बहा दं माने आं दङ खैला मैलायाव साहा लोगोफोर थाग्रायाव ओमफ्राय सोमदोन अके नों रायलायनायखौ मोजां नायदों आदा अके थेंक इउ गोजोननाय थाबाय ओमफ्राय नै बेयो अयथासार अजनथारलै केम्बला जोंना बेखौ दा थिखोगोन आं र' ओंखाम जाना उदैखौ सेमहोजोबगोन आङो र' नैबे अयथासार गिलिर बियो नै एकदम माबानि गोजासोबखा नै साइसआनो नै ओरैबो मा मा होनफ्लांखो थै बेगें गैयि सालायरा दांबाय आं गोदाव सोरावनो मा होनबावनाय लोगोफोर बेगें गैयि सालायखौलाय ओमफ्राय सुरास्तन ब्लगआलाय गैया नामा है गैयालै बिसिना मालाय साख्रि गोनां मानसिफोर मालाय बोजों थांदों ओजोंहाय मिटिंफ्राव थांदों सेक्रेटारि अफिस थांदों CSD अफिस थांदों डिभिसन थांदों माथो होनबावनाय मालाय कन्ट्राक्टार मानसिफोर थिखादार मानसिफोर बोजों थाङो जोंसो गैयाना बिदै गनानै थानांगौ जायो बिदि आरोखि ओमफ्राय खुंगुर नोंखौ सासे लोगो हमथारगोननो आदा नोंखौ सानसे लोगो हमथारगोन आदा अके थेंक इउ वेलकुल जेबो टेनसन गैयालै नोंथांमोननि लोगो हमनायानो आंनिनो गोजोन ना मा होनो लोगोफोर दे लिरनो हागोन दे कमेन्ट गोसोबायदि दे ओइ लोगोफोर दं गोबाङैनो बिसोरो ओंखाम जादों आरो ओमफ्राय नै मागुरफ्रा बेयावनो गोजौमानि दं नै बेबो मागुर दे मासे नै गोगोमनो बेलाय नै मासेल' नङा मानै मासेल' गिदिर मासेनो सेरनै दं मा थाङाखै खायफा लाइफआव फैनो लाजिना एसे सेंग्रा दङना ओंखायनो जायो आरो जोंनिया बे सान्दुगासिनोसो दङ जामबुंआव एसे नायलु नायला नायदां नै साला रं नाम्बारसो लोगोला माबा माबि मोनजानायनि चान्स गैया आंलाय खिन्थु दानोसै उन्दुना दे गुवामय ओमफ्राय कमेन्ट खालामदो लोगोफोर आं उन्दुफिननोसैलै दसे बेखौ दाहाय गेलेनोसैलै बांद्राय गेलेजाया दाबायदियाव आयु मा एथ' गोजा जालाबायखोसै आयदै ओंखाम जाखांखो दाना कमेन्ट खालामदो नोंखौ सानसे लोगो हमथारगोननिफ्राय थाबाय एथ' गोबां दङलै कमेन्ट खालामला जथेस्थ' थोखायो 23 जन मानि दङ आंबो बेबायदिला सिरिल' थाबाय थानोसै नोंसोरबो सिरिल' थाबाय थादो नायबायल' थादो
दिनै जेरावबो थांनायानो जायाखिसै सासे थांबाय लोगोआ लाइमुथि सासे थांबाय न'आव ओमफ्राय ओरैहाय मिथिं थांनो नागिरदोंमोन बेयावबो गैया गारिबो गैया गारिबो गैला जाबाय दा आंना गोदान लायफिननांगौसो जानानै फैबाय सावजाबाय दा आं दाख्लै गारियाबो बारा आन्दायलेमोन ना बेखायनो सावजाहरबाय आं गोदान लायफिननांगौ आथिं बायनानै दं नै दा गारि गैयिनि थाखायनो फाग्लासो थै लाइमोनसेयाव थांनाया माबालै खुंगुर बदलाव जोंना मिनिया ब्रादार थांदों मिनिया माने एसे बेरायलाबायहैनो थांनो होननानै लिंदोंमोन ओमफ्राय आं बादबनाय मोनबाय गारि गाखोनोनो सन्तुष नार्जारि दिनै जेरावबो थाङाखै नामालै थांनांगौआ दंमोन गैया आं थांनायानो जायासै जेरावबो दिनै उन्दुलाबायबाय थाबाय आं ओरैनो जास्ट सन्तुष नार्जारि माब्रै दं ब्रादार खबर सबरलाय ला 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 पावार बेंक फिसा लालायना फैदोंमोन आं नै बेरायनोहाय 10,000ल' पावार नायो खेबसे होजायो आरो खेबसेल' होजासै सिगांहाय खेबसेनि बारा होजायोमोन ओमफ्राय दा बिदि होजाला आरो बियो माने बोरायलांबाय नालाय माबाया एसे बोरैबा जाबाय आरो एमआइनि बै मोनसेयाला 20,000 पावाराल' न'आवनो खेबथाम होजाबावो इयो मोजां पावार बेंकआ लाफिननांगौ आं गोदान र' ओमफ्राय खुंगुर बदब्लक आंबो लाइमुथिनिनो ब्रादार अके अके थेंक इउ आं मालाबा थांबा लाइक होब्ला लोगो लाफैबानो जाबाय लाइकथ' जानाय नङा नोंसिनि पावारनि प्रब्लेम ना पावारनि प्रब्लेम थेवबो आङो थांनायनि सिगां माबा खालामलांगोन दे लाइक होगोन आङो नों नुसनोब्ला माबा लोगो लाबानो जाबाय ब्रादार खुंगुर मोजां दा ओमफ्राय ने ब्रादार खुंगुर ओमफ्राय कुमार बर' जेबो खालामाखै गैया नामा अके मा होनदों जेबो खामानि गैया नामा खामानिथ' गैथ'वा जेबो ओरैनो दङ जास्ट उन्दुलाबायनानैसो दङ आङो खामानियालाय जेबो गैया माब्लाबा लोगो हमगोन ब्रादार नोंखौ अके अके जागोन खुनु टेनसन गैया लोगो हमनो हागोन आरोखि आंबो लोगोसो लालायजानो मोजां मोनखायो आरोना बिदि लोगो लालायलासो मोजां आरो ओमफ्राय माब्रै दंलायो दालाय खयथा जाखो टाइमालाय आयौ 2ता जानोसै माथो 5 मिनिटल'सै बासुगावआवसो थांनांगौमोन आं दिनै गैया थांनायानो जायासै बासुगावआवबो बासुगाव टाउननि गुसु सुहाबलायनाय सदामब्लेट नों आगै लोंनोब्ला बासुगाव टाउननि गुसु सुहाबलायनाय सदामब्लेट आं रोंलायलाङालै बिदि मेथाइ दङना हा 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 देलै लोगोफोर कमेन्ट खालामदो दे एसे मा फैयो थाङोरा मानसिफ्रालाय जेबो इम्परटेन्ट गैयालै लोगोफोर दिनै आं भिडिअ'खौ लाबोनाय जानाय ना जालाथाय इनभाइटेसन दंमोन बैयाव दाबसे जायगायाव थांनांगौमोन आं इनभाइट दंमोन ओमफ्राय जोंना आफा लसेबआ फैनानै गावनो ब्ल' थांफिनलायबाय ना लानानै आफा लसेबजों आंजों थांनो नागिरदोंमोन मैया लिंहरदोंमोन आंखौ इनभाइटेसन दंमोन दाबसे जायगायावहाय पार्टिजों लोगोसे इनभाइटेसन दंमोन गावसोर मा प्रग्राम लागौमोनथाय जायखिजाया कन्टेन्ट जागौमोन आरो थांब्ला ओमफ्राय कन्टेन्टआथ' बहुद लाबोलाबायला हायो खिन्थु आं एसे इम्प्र'भाइजेसन आं अन दा स्पट खेबनायनि नङाला बायो लाबोलाबायनोहाय ओमफ्राय मा होनदों प्रिति बसुमतारी मा ओंख्रि आदा
ओंख्रिया माबासोमोन नानि मा होनोमोनलाय आलु मटर बायदिसिना ओमफ्राय ना मागुरसोमोन आरो आं बेलेगावसो जादों न'आव जायाखै न'आवहाय मा संखोथाय जेखिया जा आं न'आव जायाखै आरो ओमफ्राय मैथा गोरलै माबिसो बायना हरदोंमोन दहाय बाजारनिफ्राय नाथुरजों जानो मैथा गोरलै ओंखारदोंना जानो लुबैदों आं ओंखारजेननाय हिसाबै खुंगुर बदलाव लाइमुथि सबायाव थाङाखै नामा ब्रादारा आं थांनाय जायाखै थांगौमोन थांनायालाय ओमफ्राय एसे बानाय मोननानै थाङाखिसै आं लोगोआ थांबाय बिसोरो लोगोफोरा सोरबा मिनिया थांबाय सासे आं थांनाय जायासै लाइमुथि थांनो होननानै थांदों आरो इयो जिखुनु जा दा बबेसिम सोरखि इयो गावसो मिथिसिगौ बिदिनो थांबायथाय बोरैबाला सानदैख्लायजोंसो न'आव सफैफिनोना ओमफ्राय आं आरो बिदि थाबोलाबायनो बायो उसुबिदा मोनो आं मालायफोरनाव थाबोनाय दा बेखायनो आं थांनाय जायाखिसै आरो दे कमेन्ट खालाम लोगोफोर खालामोब्ला गोसोबायदि हा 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 आयु माथो बक्सिं गेलेनायावहाय बग्रा माबाखौनो होदों बिसोरो नै आयु बक्सिं गेलेनायावहाय होग्रासो बे बुस्थुआ मानसिफ्रा ओंखारना थांजोब्बाय ओंखाम जानो थांखो ना मानो थांखो सोर सोर मा खालामनो थांजोबखो अबाव गोदानबो फैयाखिसै आंबो फैयाखिसै सासेल'ब्लाबो थासाबोसै ना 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 फेसआवहायसो लाइभ फैनायनोसैलै आं बिराद गोबाव जाबायलै आं फेस बाहाय लाइभ फैयैया आरो आं होफेरनायबो जायाना लाइभ फेसबुक पेजआव आंल'सै नामा औलै सोरबा सासे फैदेरलायबाय नै खुंगुर ब्रादार नोंल'सैलै ब्रादार नोंनाला गैलिया आंनिया लोगोआनो थांजोब्बाय सेसलै बिदिनोखा लायबावबायथाय ओमफ्राय टाइमाबो खामानिनि टाइम ना फैनांगौ लाइभखौ मोनानि 8टा बिदिनिफ्राय फैनांगौ आरोना मानो होनना बुङोब्ला गोबां मानसिफ्रानो दायो खामानियाव इंगेज जानानै थायोना बे टाइमा खामानि मावनायनि दा सुटि मोनदोंब्लाबो ओंखाम जानाय मानाय 11टा बा 12टाफ्राव सुटि मोनो ओमफ्राय बयबोथ' खामानियाव इंगेज जानानै थायो नालाय दा बे हिसाबैनो लाइभआवहाय बे टाइमावहाय मोना आरोना मानसिफोरखौहाय बयबो बेस्थ' थायोना दहाय फैदोंमोन माबाफोर इम्परटेन्ट होदों खोमा साननानै फैदोंमोन खोमा गोबाङैनो लाइभ 150 जन 200 100 जन 100 बिदि नुदोंमोन आं ओमफ्राय बयहाबोथ' खामानि थायो नालाय गावबा गाव दा बे हिसाबैनो खामानिफ्राव नांथाबनानै थानाया मोजां आरो बेखार ओरैनो थालाबायबाय थानांगौ लाब गैया ओमफ्राय आंबो टाइम गैया मोन गैया लाइभ होनायनि नालाय बेयावथ' सोरखौ लोगो मोननो दा बे हिसाबैनो आरो जाखिनि दं बेनो गोम गोम आरो जेरैहाय सासे थाब्लाबो गोम गोम मोनो बिदि आरो खुंगुर ब्रादार ओमफ्राय लाइमुथियाव दायो माबायदि माबादों ब्रादार माबाया नेटआ मोजां नाङो नामा टावार मोजां मोनो नामा नेटनि प्रब्लेम जाया नामा दासान्दि माथो लाइभआव आराम थालायनो हादोंलाय आं दाख्लै खेबसे ड्रागन बागान दंमोनलै लाइमुथिनि ओरै खोलाथिंजाय बाजारनि खोलाजों नामायलांनानै मोनसे दुब्लिबारि गेजेरावहाय ड्रागन बागान दङ आं बेयाव दाख्लैहाय भिडिअ खालामहैखांबाय ओरैनो बेरायहैनायजों लोगोसे माने खेबबोदों आरो आं बे ड्रागन बागानावहाय भिडिअ लाबोफिनदो ब्रादार औ लाबोगोन टेनसन गैया ओमफ्राय बे ड्रागन बागाना फिथाइ दंना गैयाथाय दायो आं दाख्लै थांदोंमोनलै
आं दाबो लाइफआवहाय खेबसेबो मोनजाफेरबावाखै ड्रागन फिथाइखौनो दाबो मोनजाफेराखै आं मालाबा जानाय नांसिगोन मोनजायो ड्रागनखौ माथो नेटनि प्रब्लेम जाया नामा लाइमोनसेयावलाय मोजां नुदों माथो नेटखौ आं एसे मा जादोंथाय कुवालिटिया मोजाङानो जायाखै खोमालै आंनाबो आं थांनाय जायाखै बिथिं लाइमोनथि बाजारनि बोरैथिंजाय नोंसिनालाय ओरैहाय जियागुरिजोंसो नामा लाइमोथि जियागुरि ओरैहाय गोबोरनो आयना खानजंनो मानो आं बेरायलाबायबायलै एसे गोबावनि हादानावबो नुयैआनो गैलिया मथा मथि हाग्राबारि मानि थांलाबायजोब्बाय आं ओरैहाय माबा मा होनो उल्थापानि थुल्थापानि ओमफ्राय मा होनो बे सिखोना जाहार गिदिंलाबायजोब्बाय आं हाग्राखौ लाइमुथि सोनाबथिंसो जोंना एकदम ओरै सिद्दा सोनाब नामा माबाजों नामा बे सनितमोननि न'जों नामा उल्थापानि सेराव नामा उल्थापानि नेटआ मोजां नांथ' नोंना नै खुनु प्रब्लेम जायाखै खोमा खुंगुर बर'ब्ला लावफानिसो औ आंबो उल्थापानिलाय नायबो लावफानि नायनाया माबा उल्थापानिसो होनदों आंने उल्थापानियालाय हरैसो साहासो माबा लावफानिसो नायदों माबा उल्थापानिनो बे दाख्लैहाय आङो बे जियागुरिनि सिद्दा ओरैहाय सोनाबहा थांग्रा लावफानिजों ओंखारनानैहाय बै सलरपाराजों थांग्रा लामा गैया होमब्ला बेजों थांखांबाय आं दाख्लैहाय बै लावफानिजों सिद्दा ओरै सोनाबहा थांनानै मोनसे हाग्रा गेजेरावहाय ना सारनाय लोगो मोनलांलायलायदों आङो गोबां मानसिफोर ना सारहैदोंमोन लावफानिनि जियागुरिनि एसे सोनाब लावफानि सेरनिमोन आरो मानसिफ्रा ओमफ्राय बिदिनो गोबां गुबुन गुबुननिबो दंमोन दा बे ओमफ्राय ना सारदोंमोन आरो नाया मोनखोना मोनदिया आं माबायावसो थांदोंमोन सलरपारायावसो ओमफ्राय आं नायबाय थानाय जायाखिसै मोनदोंमोनदां नाखौहाय मानसिफ्रा नाखौथ' मोनगोन बायदि मोनदोंमोन आं जायगाया बिराद मोजां ना नानि जायगाखा हाग्रा गेजेराव बेबायदि बिलो दं मोनसे हाग्राबारियाव हाबलाबायनानै थाइगिर फिथाइ नायलाबायनायदोंमोन आं जों सानैल' थांदोंना ओमफ्राय मनाबो गैया जेबो बुस्थु गैया लाग्रा मालाबा थाइगिर लायनो थांगोन र' जों थाइगिर फिथाइ मा फिथाइ हाग्रायाव जानो लुबैदोंलै नाजों एसे लायगोन र' दोननोसैलै नोंथां लोगोफोर बयबो खामानि थाबायना दा मोनाफ्राव फैगोन आं टाइम एडजास्ट जायोब्ला आंना न'आव नेट नाङालै लाइभ फैगौ सानब्लाबो जाया मानो होनब्ला बहुद प्रब्लेम जायो न'आव थाबाथाय क्लियारखौनो नुवा लांफै जोंहा मेरला दं थाइगिरा फिथाइया अके मिथिखागौ आं लायखागोन र' सानसेब्लाबो बे सियर दे आं बाइकजोंनो थांगोन आङो ओमफ्राय बस्था लानासो थांखागोन आङो गैयालाबो आंजोंथ' लोगो थागोन नालाय मनाफानि लाबोखागोन आं जाबाय थागोन ओरैबायदि गोथाव मोनो आङो थाइगिर फिथाइखौ माने लगायना जाबाबो बिराद मोजां ना ओंख्रि जानांलाया लगायदो दुन्दिया फानलु सामब्राम माबा माबि होनानै लगायनानै ओंखामजों ज'ल' जादो आरो थाइगिरखौ अयथासार गोथाव दाथ' आरो दाबो दं जोंनिथिंजायथ' नायाबो मेरला एभेलेबेल मोनोना दा नाया एसे हाफ फ्राय एवदो ओमफ्राय बांद्राय ड्राय खालामा मानसिनो थाइगिरजों आरामसे बिदै खालामलायदो आरोखि लोंनानै खावसे जोबहोलायखा आरोखि बिदैयाखौनो ओंखामजों जायालासिनो बेबायदि आरोखि गोखै जानो ना गोदै जानो एभेलेबेल लांजोबखागोन र' लायखागोन आं खोथा गैया थाइगिरखौ
फासगल होनोलै उरावफोरनि फासगल होनो थाइगिरखौहाय लोगोफ्रा दामलाबायदोंलै आंना आदिबासी खाथि जायो नामा ब्रादार नोंसिना ओइ न' खाथि खाथि एसे दंलाबायो सानथालि दं उरां दं आदिबासि रायलायनो रोङो दा ब्रादारा एसे एसे रायलायो ओंखाम जानो आन्था ओंखाम बिनानै जानो आन्था रायलायो सावथाल बा उराव बिदि आरो जेरै सावथालनि ओंखाम लाबो होनब्ला दाखा एगुइमे उरावनि ओंखाम लाबो होनब्ला मान्दि उनद्रा बिदि आरो बिदिखौ गोरों हाथाया मैया थुब्रना लानानै थै ओंखारदोंलै इयाव गय गोरलै जाला गुस्थियानो गावजोबोलै आयु रागायालाय सुथिबाय दा गय जाबावलायगोन आं गोरलै गय गोरलै गुस्थियानो गावजोबोनो फै जोंनावनो फैना खुनु टेनसन गैया जोंनावनो हाबफै जोंनावनो थाफै जोंनावनो जाफै बेसेबां थायो थाफै आंजोंनो बेरायफा खुनु खोथा गैया डाइरेक्टल' फैनानै खैला मैला मोनसे जिथुनाखि पर्बतझरा गामियाव आसामाला कम्पानि दङ हा बिदिनो बाजार खाथियावहाय बाजारथ' नङा दखान खाथियाव आरो गामिनि दखान आसामाला कम्पानि जिथुनाखि लामाखौ मावनो थाफैनाय कम्पानि बेनो सिद्दा ओरै सानजाथिंजाय खालपाहारजों ओंखारनानै लामा ग्रेभेल होनायनि दंखायो बिजों थांदो ओमफ्राय सुमलि बिफां गिदिर दंखायो जोंना टावार बायदि ओमफ्राय बेयावनि न'आनो जोंनि बे एसके बड' ब्लकनि दा होनब्लानो मिथिगोन आरो जनदिस रजानि दा होनब्लाबो मिथिगोन जनदिस टाइफडनि रजानि दा होनब्लाबो मिथिगोन आरो माने जनदिस टाइफडबो मुलि हरलाबायो नालाय आङो लोमजानाय मानाय मानसिफोर लांफैलाबायो माने आफाया जोंना होयोमोन नालाय गोदो बे आफायाथ' जोंना गैला थैबाय आबाबो गैला मामिबो गैला आइबो गैला आफाबो गैला दा अनलि आं दं ओमफ्राय आंजों लोगोसे आंनि मिसेस बेनिफ्राय माबा आरो बाबु नानि दं बेल'सै आरो फैनो हागोन दे जेबो नङा लोगोफोर फैबासो मोजां मानसिनि न'आव मानसि हाबनांगौ आरो जाफैलायबासो मोजां आरोना फै दे मालाबा सानसे फै
आं लाइभखौ दोननोसै लोगोफोर 30 मिनिट थाबाय आं आधा घन्टा जायफोरा आंनि लाइभआवहाय थाबाय बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय ओमफ्राय आङो जास्ट जेबो इम्परटेन्ट नङा ओरैनो जास्ट नोंथांमोनजों दसे रायज्लायनो होननानैसो लाइभ थादों ओमफ्राय मैया मोनसे भिडिअ होदों आङो ख्रिस्टमासाव थांगोन ब्र अके अके ख्रिस्टमासाव फैनाङालै ख्रिस्टमासाव बयनाबो भिडिअ थाखायोना मा भिडिअ जानो हानाय बिदिजोंलाय फैनानैहाय ख्रिस्टमास नङि टाइमावनो फै जासि फै आरोना गोसोबायदि जाफै ख्रिस्टमास टाइमावलाय बयहाबो जानाय लोंनाय थायोना बयनाबो न'आवनो बेदर थाखायो ओंखायनो ख्रिस्टमास नङियावसो फैनांगौ बेदर जानोबा ओमफ्राय आसा खालामबाय मालाबा सानसे फैबानो जाबाय टेनसन गैया आंबो थांबाय थानाय जाखायो लायमोनथि माजे समाय जोंनि ओनसोलखौथ' जों गिदिंखायो नालाय महाय माबा मोनसे समयसा जादों मादों सोरनिबा न'खरफ्राव माबा मोनसे समयसा जानाय मानाय एबा माबा मोनसे प्रग्राम जानाय मानाय हानायखिनिखौ जोङो पिकआप खालामखायो ओरैनोखौ जोङो भिडिअ होबाय थाखायो मैयाबो आइफवालि पिकनिक स्पट खालामग्रा खाथियाव आइफवालि गोदान ब्रिज माबायदि जादों होननानैहाय एसे नायबिजिरहैदों आङो ओमफ्राय पाब्लिकफोरनि सायाव एसे भिडिअ लाबोदों बे दलांनि सायाव नोंथाङा माबायदि मोनदों दासिमाव बेखौहाय नोंथाङा नायसनखाबाय जानांगौ आं मैया भिडिअ होदों आरो होमब्ला आं दोननोसै लोगोफोर दे नेक्स्टफ्राव लोगो मोनफिनगोन दे बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय थेंक इउसै आंनि लाइभआव फैनायनि थाखाय बाय बाय